Hello everyone, welcome back to my channel once again. So, मैया आङो मोनसे भिडिअ होदोंमोन बे जाबाय आंनि क्लेरिफिकेशन भिडिअ होनाय जादोंमोन आरोना सो बहुत मानसिफ्रा कमेन्ट्स खालायदों ओमफ्राय आं बांसिनखौनो नायजोबनाय जायाखै बहुत मानसिफ्रा कमेन्ट्स खालायदों सो I am thank you to all of you आं जे मानसिया आंखौ सपोर्ट खालामदों बुजिदों I am so much of thankful to them that they understand what माने मा जायो लाइफआव बिसोर बुजियो माने लाइफआनो बिदिखासै सो खायफा मानसिफ्रा बुजिदों बिसोरो आंखौ सपोर्ट खालामदों थैंक यू सो मच टू ऑल ऑफ यू बिनि थाखाय आरोना ओमफ्राय जे मानसिया बुजिया आंथ' बेफोरखौ जेबो होननो हाला जे बुजिया बे बुजिखाया माने खायफा मानसिफ्रा obviously सासे सिंगल मदारखौ obviously दुनियानि नोजोराव obviously सासे हिन्जावखौ सो दाय होखायो नालाय एभरि टाइम माने न्यू पार्टनार चुज खालामबाबो आं मिन्थिया मा जादों एफाग्राब सिरियास लानानै पुरा सिरियास लानानै दा दावराव जागासिनो भाइरेल जागासिनो बायदिसिना मानसिफ्रा गाज्रि कमेन्ट्स होगासिनो आंखौ सो जेब्लायबो हिन्जावखौल' बुङो आइ डोन्ट नो व्हाई ओमफ्राय दुनियायाव इसिबां बुस्थु जागासिनो इसिबां दासिमबो लाइक इभेन सिख्लाफ्रा मेरिड मेनखौ लायो बिसोरखौ मानसिफ्रा जेबो होना खिन्थु बाय चान्सनि हिन्जावा मेरिड वुमेन बा लाइक डिवोर्स जानायबा सिंगल मदार बा बिसोरखौ लायोबा बहुत प्रब्लेम जायो आरोना ओमफ्राय बेफोरखौ बिसोरो पइन्ट खालामो जेब्लायबो ओमफ्राय मानो मानसिफ्रा अलवेज बै गाज्रियावल' थाङो आं मिन्थिया दे आर लाइक सेयिं एभरि टाइम लाइक हिन्जावखौल' पइन्ट खालामो ओमफ्राय खालि बै गाज्रि अबभियासलि एभरि टाइम बै गाज्रियावल' लाङो बे जाहैबाय इन्टिमेसियाव बिराद गाज्रि लाङो आरोना बिसोरो इन्टिमेटनि बुस्थुआव बिराद गाज्रि लाङो आरोना which is very माने what to say मा होननांगौ बिदिखौ माने very useless topic very useless thinking माबायदि थिंकिं आं बुजिनो मोना आरोना माने बिसोरो गोसोजों गोसो मिलायनायखौ नाया बिसोर जेब्लायबो बैयावल' थाङो which is very unreasonable आरोना खिन्थु खायफा मानसिफ्रा आंखौ बिदिबो होनदों आरोना लाइक आङो आपकामिं गथ'फोरखौ देनां फोरोंगोन होननानै ना which is not true खायफा होदों आरोना I think some YouTubers maybe आं नुनो मोनदों सोरबा होनदों आरोना लाइक आपकामिं जेनेरेशनखौ आं फोरोंगोन मागोन होननानै which is very not true माने कि I am not only the one आंल' नङा कि जे मानसिया सिंगल मदार जानानै दं जे मानसिया गोदान पार्टनार लायो आंल' नङा बहुत मानसि दं जे विदाउट मेरेजबो माने मा होननांगौ बेखौ माने विदाउट मेरेजथ' नङा माने विदाउट डिवोर्सबो लानाय दङ आरोना माने हौवाफ्रा हिन्जावफोर स्टेप वाइफ्स 2-3 वाइफ्स लानाय दं सिख्लाफोरखौनो लानाय दं बिसोरखौ जेबो होना प्लास मेरिड रिलेशनशिपाव थानानैबो सोरबा आलदा मानसिजों खारनाय दङ आरोना मेल्ला दङ आरोना बेफोरबायदि बाट आंथ' बेबायदि मिस्टेक मावाखै आइ एम बिइं अ सिंगल आं सिंगल खासोमोन जेब्ला आङो न्यू पार्टनारखौ लोगो मोनदों आंनि बयफ्रेन्ड जेनेबा बयफ्रेन्डखौनो होनदो बयबो मिन्थिखाबाय बयफ्रेन्ड होननानै गुमै गोदान होननानै बुंगासिनो स' बेखौ लोगो मोननाय टाइमाव आइ वाज अलरेडि सिंगल आंनि रिलेशनशिपाव बहुत प्रब्लेम जाखाबायमोन आङो जेब्ला बेखौ लोगो मोनदोंमोन एज अ फ्रेन्डसो लोगो मोनदोंमोन बेयाव बोरैबा गोसो मिलायबाय बेयाव जोङो बुजिलायनानै लालायलायनाय जादों आरोना बाट जों दाबो हाबा जायाखै हाबाथ' जाथ'वाखै दा जोङो बिदिनो रिलेशनशिपाव दं आरोना बेखौनो मानसिफ्रा भाइरेल खालामदों एफाग्राब गिदिर इशु बानायदों दे आं बुजियो बेखौ हमनो हायो आं मानसिफ्राबो obviously सानखागोन एसेबाबो भिडिअस वगैरह नुदों नालाय स' बेफोरखौ आं जेबो साना ओमफ्राय खायफा ओरैबायदि गाज्रि होनो आरोना गाज्रि बुङो which is like खोनासंथाव जायो आरोना I don't know why like I am the only one who is doing mistake in this world बेफोरबायदि आरोना and plus जेब्लायबो बिसोरो माबायाव थाङो आरोना मा होनो बेखौ मालाय जाथि बेफोरबायदियाव थाङो आरोना मानो बर'खौ लाफिनदों मादों बर'खौनो लाफिननांगौ जादों मादों बेफोराव थाङो आरोना which is like
बिदि नङा जोंनि बर'फ्रावबो डिवोर्स जायो जोंनि बर'फ्रावबो सिंगल मादार्स दं जोंनि बर'फ्रावबो सिंगल फादार्स दं जोंनि बर' हारियावबो बिराद दावराव दावसि जायो बिदि नङा कि आं मालाय हारिखौ लादोंबा बिदि जादों मालाय हारिखौ लानायनि थाखाय बिदि जादों बिदि नङा जोंनि गोसोआ मिलायलायासै ओंखायनो जोङो ज' थालायलायनो हायासै जोंनि रिलेशनशिपआव वर्क जायासै बिनि थाखायनो जोङो दा स्टेप लानाय जादों आरो गावबा गाव मोनसे स्टेप लानाय जादों कि जोंनि नों मोनसे रिलेशनशिपआव थानानै बे रिलेशनशिपआव हेपि नङाबा बेबायदि रिलेशनशिपआव नों थैजासिम मारै नोङो ओरैबायदि गावखौनो गाव थुयै थुयै मारै थानो हानो होननानै बिदि साननानैसो गावस्रायनाय बायदि जादों आरो आंबाबो बेबाबो माने वर्कआनो जाखालाबा सम जों मोनसे स्टेप लादों बुजिनानै स्टेप लादों माने कि खायफा ओंखायनोथ' आं मैया होनदोंना अबेबा रिलेशनशिपआ बुजिलायनानै सल्भ जायो अबेबा सल्भ जाया थ' जोंना सल्भ जायासै जों हायासै बुजिलायनो हायासै जों मोनसे स्ट्रं डिसिसन लाबाय जों ज' थानो हाला स' खायफा आंखौ बिदिबो होनदों कि नोंसो गारजादोंना हौवाया गारदोंना नों गारदों होननानै बुंदों आरो ना बिदि खिथा सनिया कुइन होननानै आंखौ बुंदों आरो ना आइ डोन्ट नो मा जालाबायखो मा गोदाव सोराव जालाबायखो माबा रागा जोंलाबायनानै होनलाबायबाय which is not his life आंनिसो लाइफ बे आंनि लाइफआवसो आंना प्रब्लेम जागासिनो आरो ना बिनि लाइफआवथ' बिदि जेबो प्रब्लेम जायाखै आंसो मिन्थिगौ आंनि लाइफआव मा जादों आंसो मिन्थिगौ आं दा मा फेस खालामगासिनो आं दा मा डिल खालामगासिनो ससियेल मिडियानि मानसि जानानै अभियासलि आइ हेभ टु एन्सार स' आं एन्सार होगासिनो सिरिबो बहुत बुस्थु जानाय दं लाइफआव बहुत मानसिनि लाइफआवबो बिदि क्रिटिकेल सिटुएसन जानाय दं रिलेशनशिप प्रब्लेम्स जानाय दं बिसोरनिखौ नुवा मानेकि बिसोर ससियेल मिडियायाव फैया आंनिखौ अभियासलि आङो ससियेल मिडिया पार्सन ओंखायनो नुगोन ओंखायनो मानसिफ्रा आंखौ ओरैबायदि जाज खालामदों कि गावसिनि लाइफआव नुफेराखै जेरखम आंखौसो फार्स्ट टाइम प्रब्लेमाव नुनाय बायदि आंखौ ओरैबायदि पइन्ट खालामदों मानेकि आंहा थांनानै थानायनि राइट्सआनो गैया अर I should not be happy in life or माने आंहा रावखौबो लानाङा I have to stay single आंहा राइट्सआनो गैया बेफोरबायदि आंखौ पइन्ट आउट खालामगासिनो आरोना स' बे हौवाया होनदों नों गारजादोंना नों गारदों ओमफ्राय माखासे मानसिफ्रा होनदों कि नोंनि फारसेल' नों बेखौसो दाय होदों नोंहा दाय गैया नामा होनना बुंदों अके फाइन बोथ साइड्स आंनाबो दाय थानो हागौ बेनाबो दाय थानो हागौ स' आं बेखौ मैया क्लेरिफिकेसन होखाबाय बे आंखौ चिट खालामदों होननानै आं ओरैबायदि मानसिना आं रिलेशनशिपआव थाबाथाय आं बिराद लयेलिटि होयो स' आंनि हौवाया आंखौ लयेलिटि होनो हायाबा दरखार गैया रिलेशनशिपआव थानायनिफ्राय आरोना थानायनि थाखाय आरोना स' रिलेशनशिपआव अभियासलि चिट खालामबा गाज्रि जायो स' मानसिफ्रा होनदों कि नोंनावबो दाय थानांगौ औ आंनावबो दाय थानो हागौ बे दाया जाहैबाय आं बेजों मोजाङै मिलायनानै थानो हायासै बुजिलायनो हायासै आंनावबो दाय दं स' बिदिनो थाखायनो जों सानैनावबो आंनावबो दाय दं बेनावबो दाय दं बिदिनि थाखायनो रिलेशनशिप सल्भ जायनि थाखायनो जों गावस्राबाय स' होनदों कि बेजों गारजादोंना नों गारजादों होननानै माने बेजों गारजादोंना नों गारदों होननानै बुंनायावनो बे खोथा फैदों कि गोदाव सोराव मानसिफ्रा इस्यु बानायगासिनो बे खोथायाव बायदिसिना इस्यु बानायगासिनो ओमफ्राय बे गारदोंना आं गारदों जायखिजाया गारदोंथ' खोथायाथ' गारखाबाय होमबा बे गारनायखौ मा आं गारनायखौ मा आरो हौवानिफ्रायबो क्लेरिफिकेसन नांगौ होनदों गारबाय माने मा होननाय खोनादों गारबाय माने खोथा गैला आं कन्टेक्टबो गैला होननानै खिथाखादों गारबाय माने अभार नोंस्रा सोंनो गोसोबा थांनानै सोंहैनो हागोन बिकज आइ डोन्ट हेभ रिलेशनशिप विथ हिम आंहा बेजों रायलायनांगौ दरकार गैला इट्स अलरेडि अभार इट्स अलरेडि एन्ड होननानै आं खिथाखाबाय स' बायदिसिना जाज खालामो ओमफ्राय बेखौबो होनहरदों आरो ना लाइक आं जेजों दा माबायाव दं रिलेशनशिपआव दं बे हौवाखौ बायदिसिना होनहरगासिनो हिन्जावखौनो मोननो रोङाखै नामा मानो रोङाखै नामा बेबायदि हिन्जावखौ लादों मादों बेफोरबायदि होनदों आरो ना लाइक सासे सिंगल मादारा सेंग्रा हौवाखौ लाबा प्रब्लेम आरो ना ओमफ्राय बायचान्सनि आङो सोरबा मेरिड हौवाखौ लायोमोनबा बेबो प्रब्लेममोन स' आं दा रिलेशनशिप गैयि हौवाखौ लानाया प्रब्लेम जाखो ना मेरिड हौवाखौ मालाय मेरिड हौवाखौ लानाया प्रब्लेम जागौमोन आं मिन्थिया बेखौबोथ' नोंसोर जाज खालामगौमोन स' एभ्रिथिं व्हाट एभार आइ डु प्रब्लेमखा माने गासिबो प्रब्लेमखा आरो मालाय जाथिखौ लानाङा मानाङा मालाय जाथिखौ लाबा बिदि जायो बर' हौवायाल' अनो मायो बिदि नङा खोथाया एभ्रि जाथियाव प्रब्लेम जाखायो एभ्रि रिलेशनशिपआव प्रब्लेम जाखायो मेरला दं डिभर्स केस जानायफोर मेरला केस दं आरो ना ओमफ्राय खायफा हिन्जावफोरखौथ' आं सानो एस अ वमेन नोंनि लाइफआवबो सानसे समाव बिदि जानो हागौ नोंनि लाइफआबो नोंनाबो रिलेशनशिप थानो हागौ जे वार्क जायाखै मानेकि बयनाबो
married lo nonga na boyfriend girlfriend ma thaye बेफ्रावबो to relationship break जायो ओमफ्राय नोङो next chapter फैयो नों गोदान boyfriend लाफिनो गोदान girlfriend लाफिनो so life is like this so I don't know why you all are judging me it's just आं हाबा जादोंमोन but बेनि थाखायनो नोंसोर over reaction होदों खोमा खिन्थु आजिखालि हाबायाथ' मा आजिखालि हाबा जानानैबाबो मेल्ला दाय मावगासिनो दंखायो मानसिफ्रा ओमफ्राय हाबा जायालासिनो सिख्लाफ्राबो हाबा जानाय बायदियानो जाखाबाय आरोना दिस इज द ट्रुथ ना सिख्लाफोर सेंग्राफ्राबो आजिखालि their relationship is like हाबा जानाय बायदियानो जाखाबाय आरोना आजिखालिथ' मा होननो because this is the truth ना so I don't know आंखौ एसेबां माने judge खालामगासिनो बुजियै बायदि जेनेबा आंखौल' first time नुनाय बायदि in this world you all are speaking माने जोंनि जायगायाव आंखौल' first time जेनेबा रावबो second wife second husband लाफेराखै बायदि आंखौ judge खालामगासिनो आंखौ criticize खालामगासिनो जेबो नङा it's fine I don't mind माने बुंग्राया बुंखायो I know बुंग्राया बुंखायो बुजिग्राया बुजिखायो जे बुजिदों I understand them ओमफ्राय जे बुजियाखै बिसिनि खर'आव मा दंथाय एफा गाज्रि बुंहरनो हायो जोबथा गाज्रि खिजान गावसिनि साननाया थिंकिंआ बिदि खोमा खिजान मा होनांगौ बिदिखौ गाज्रियासो गाज्रि होनो ना मालाबाबो मोजां मानसिया गाज्रि कमेन्ट्स हराथ' सब समाय जे मानसिनि ब्रेनाव नेगेटिभ थायोना बिसोरसो गाज्रि ओरैबायदि गाज्रि बुंहरनो हायो कि you won't even imagine बेफोरबायदि गाज्रि थिंकिंआनो फैनायानो नङा आंनावथ' बिदि फैयाना आं नुनानै माने मिनिनोसो ओंखारो ओमफ्राय मालाबा शक जायो oh my god बिदिबो दं आरोना ओमफ्राय जोंनि मानसिखौबो नुबावो आरोना इसेबां माने जोंनि मानसियानो कमेन्ट खालामो नालाय गाज्रि obviously जोंनि वर्ड्सआव कमेन्ट्स खालामो ओरैबायदि आं सानो कि आयु how come बिदि सानो oh my god and first थिंकिंआनो बैयावसो थाङो लाइक माने जेब्लायबो रिलेशनशिपआव थायोबाबो जेब्लायबो बैयावल' थाङो माने गाज्रियावल' थाङो I don't know how माने is this life माने नोंसोरो बिदिजोंसो नोंसोर रिलेशनशिपखौ लायो ना मायो आं मिथिया because I believe that love should be from heart गोसोजोंसो मानसिया अनलायलायनांगौ गोसोजोंसो बुजिलायनांगौ मिलायलायनांगौ trust care loyalty थानांगौ रिलेशनशिपआव बेखौसो आं रिलेशनशिप मानियो I don't care for looks I don't care for बेफोरबायदिखौ आं जेबो केयार खालामा or for money or for body wise आं बेफोरखौ माबा खालामा एफाग्राब केयार खालामा मिलायाखै नालाय मिलायाखै जोब्बाय गारबाय मानसि नालाय मानसिया बयबो मिस्टेक मावखायो obviously we are humans मानसिया बयबो मिस्टेक मावखायो so जेनेबा दुनियायाव नोंसोर रावबो मिस्टेक मावफेराखैबा hats off to you all नोंसोर मिस्टेक मावफेराखैबा आंथ' मिस्टेक मावो because I'm a human being आं बिराद मिस्टेक मावफ्लांबाय लाइफआव नोंसोर मिस्टेक मावाखै जानो हागौ खिजान बाट आंहा होमबालाय गाज्रि आरोना आंल' मिस्टेक मावो बिदि आंखौ पइन्ट खालामदों जेनेबा दुनियायाव जेसेबां मानसि आंखौ कमेन्ट खालामदों बिसोरो बिराद मोजां मानसिसो रावखौबो जेबो गाज्रि होनफेरि जेबो मिस्टेक मावफेरि रिलेशनशिपआव थाफेरि खोमा ओंखायनो आंखौ डाइरेक्टलि पइन्ट आउट खालायो ओमफ्राय thank you to all of you जे आंखौ बुजिदों जे आंखौ होनदों कि you should take a second you should give a second chance in your life जे मानसिफ्रा आंखौ बिदि होनदों thank you so much जे मानसिया बुजिदों I don't know जे मानसिफ्रा बुजियाखै आं मिथिला मा होननांगौ बुजियैखौथ' आं बुजिहोनो हाया गाज्रि मानसिफोरनि खुगाखौथ' आं बन्द खालामनो हाया मा जागोन जालांथोंसै आं मिथिला आंनि फिउचारा बेजोंबो आं मिथिया if एफा गाज्रि बुंहरो मायोबा बेखौबो इसिबां थुहरगासिनो सिबाय बेबो इसिबां स्ट्रं जानानै आंखौ पुरा स्ट्रं जानानै आंखौबो होनगासिनो बि स्ट्रं बांद्राय केयार दा खालाम होननानै आंखौ बुंगासिनो माने ओरैबायदि बुजिदों बेबो माने बिकज नोंसोर आंखौ पार्सनेलि मिथियाना जे मानसि आंखौ पार्सनेलि मिथियो जे मानसि आंखौ पार्सनेलि नुयो बिसोरसो आंखौ मिथिगोन आंनि गोसोआ माबायदि आं माबायदि मानसि आं माबायदि थायो स' जे मानसिया मिथिया बेखौलाय आं माथो बुजायनो हानो स' आंलाय बिदिनो खुगाजोंसो नोंसोरनि सिगाङाव केमेरायावसो आं एसे आंनि भइसजोंसो नोंसोरखौ आङो ट्राइ खालामो रिच आउट खालामनो जेसेबां मानसिखौ आङो हायो रिच आउट खालामनो हायोबा हाबाय आरोना हायाबा हायासै बेखौ नोंसोरनि सायावसो नोंसोर जे बुजिबाय आंनि लाइफआनो ओरैबायदि बिदि जाबायबा आं मिथिला खिजान रावनिबो लाइफआव बिदि जाफेराखै खोमा आंसो फार्स्ट टाइम खोमा मेबि
नोंसोरनि साननायाव but I don't think so there is only me in this world बे जायगायावबाबो मेल्ला दं हाबा जानाय मेल्ला दं second wife second husband लानाय मेल्ला दं हाबा जानानै गावस्रानाय ब्रेक जानाय माथो होनबावनो who will understand आरोना and thank you so much for the love which you all have given me जे मानसि आंखौ अनदोंमोन support खालामदोंमोन thank you to all of you finally आंना दिनै 100k subscribers जाबाय so I'm so happy नोंसोरनि अननायनि थाखाय नोंसोरनि सपोर्टनि थाखाय जे मानसि आंखौ बुजिदों जे मानसिखौ आङो रिच खालामनो हादों सहैनो हादों आंनि भइसजों आंनि ब्लग्सजों आंनि भिडिअसजों thank you to all of you for the love thank you for the love to माने एफा अननाय होबाय नोंसोरो आंखौबो आंनि फेमिलिखौबो thank you so much for the love आंखौ बिदिनो अनबाय था जे मानसि आंखौ अनो सपोर्ट खालायो thank you from my heart really thank you a lot hoping for the best आंनि लाइफआव मा जायो नायनोसै आंनि फिउचाराव मा जायो आं मिथिगौ I have to deal with this again I have to stand I have to always stand for myself बेनो लाइफसै आरोना गाव गावनि थाखाय स्टेन्ड लानांगौ जायो मानसिया बेनोसै आरो आंथ' दा हिन्जाव मानसिखौ बांसिन पइन्ट आउट खालायो हौवा मानसिखौ रावबो पइन्ट आउट खालाया हिन्जाव मानसिखौ बांसिन गाज्रि होनो बेनोखासै जोंनि वर्ल्ड जोंनि माबायानो कालचारानो हिन्जाव मानसिखौसो बांसिन पइन्ट आउट खालामखायो जोंनि जायगायाव हिन्जाव मानसिखौ माबायाव दोनो आरोना so as a woman even आंबो हाजार आंखौ गाहायाव दोनबाबो I am standing on my feet I'm trying so hard to stand on my feet ओमफ्राय जे मानसि आंखौ बुजिदों thank you so much to all of you love you all so much see you all soon very soon ओमफ्राय गाज्रि मोननाङा आरोना आं एन्सार होनायखौ खिन्थु बे गाज्रि माबाजों थांखिजों होनाय जायाखै जे बुजिग्राया बुजिगोन माने मा होनबावनो आरोना खोथायानो गैला आङो माने बायदिसिना माखासे बुस्थुखौ नुनानै आङो सानो आरो मारै मानसिया बिदि जानो हायो नुफेराखै बायदि आंखौल' फार्स्ट टाइम नुनाय बायदि आंखौल' थुगासिनो आंखौल' आसि थुगासिनो माने बे मानसिया थैथोंसै बेबायदि टाइपनिसो साननानै माबाखायोदां आरोना but it's okay I'll stay strong love you all